नोंथांमोना साफा साफा थगायसुलानि सेनापति रावबो लिडारा थाखा फैसा नङाब्ला मालाबाबो गावनि पलिटिकेल गारनानै गुबुन पलिटिकेलाव बारा আমি বড় দুঃখ পাইছো जों बिराद दुख বসুমতাৰী মই অকল গাঁওবুঢ়া মাত্ৰ নহয় আমি সেনাপতি এজন खाम्फा बरगयारी बिथाङा हाग्रामा महिलारि सारा दाखालि बावै जिथुनाखि चन्दन ब्रह्म हितेश बसुमतारी आरो खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ गावबुराजों समान खोथा बुंनायनि थाखाय बिराद दुखु मोनदों जाहैदों जोंहा खाम्फा बरगयारी बिथाङा अर्थात UPPL आव जबदान जाहैनायनि उनाव जोंना हाग्रामा महिलारि सारा BTCनि हाग्रामा महिलारि सारा बिथांमोनखौ माने गावबुरा बुंदोंमोन अर्थात डास्टबिननि दाखोर बुंदों नङा होमबा बेखौ बिराद दुखु मोनदों होननानै फोरमायदों खाम्फा बरगयारी बिथाङा हितेश बसुमतारीया जयनिं जाखालि दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन दा बे भिडिअखौ सुरु अर्थात स्टार्ट खालामनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों जेरै खाम्फा बरगयारी बिथाङा माखासे खोथा बुंदों हाग्रामा महिलारि सारा गावसोरखौ डास्टबिनाव गारनानै दोनजानाय दाखोरजों रुजुनायनि जाहोनाव बा गावबुरा बुंजानायनि जाहोनाव बिथांमोना गोबांथार दुखु मोनदों होनना बुंदों अब्ला दिनै आं बेखौसो बिथांमोनाव सोंलु खालामनो लुगैदों अर्थात अबजेक्सन खालामनो लुगैदों जुदिहाय नोंथांमोना हाग्रामा महिलारि सारा गावबुरा बुंनायखौ नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला हाग्रामा महिलारि सारा गावहा गारनानै थांजानायनि खारनाव दुखु मोननाय दंना गैया सोर लिडार बियो गाव गावनि पलिटिकेल हान्जाखौ गारना थांनाय समाव दुखु मोनैया बयबाबोथ' दुखु मोनखायो बयबाबोथ' बुंखायो प्रमद बर' साराबोथ' गोबांथार बायदिसिना खोथा बुङो माथो UPPL नागारनानै BPF दोलाव जबदान जायोबा सोरबा BJP आव जबदान जायोबा सोरबा कंग्रेसाव जबदान जायोबा थिग बेफोरबायदिनो जोंनि बर'नि पलिटिकेलफ्रा गावजों गाव सोंखारलायनाय अर्थात दुसिलायनाय दा नोंथां खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारि सारखौ अर्थात नोंसोरो UPPL नि सोद्रोमाफ्रा हाग्रामा महिलारि सारा जि बाथ्रा बुंदों नङा होमबा गावबुराजों समान नोंथांमोनखौ रुजुदों बेवहाय नोंथांमोना दुखु मोननानै जेबो फार मोना अर्थात जेबो आगोर मोना मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनानो जिबायदि BPF दोलोनि मजबुत खुन्थियामोन गायसनगिरिया नोंथांमोनानोमोन दिनैनि दिनाव नोंथांमोनानो लथं फथं जायोब्ला गोदाव सोराव जायोब्ला सोरनि गोसोआव दुखु मोना जानो सोरनि गोरबोआव बिखा खामा जानो थिग बेबायदिनो दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि सारा बिखा गोरबोआव दुखु मोननायनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनो गोनां बिनि सिगांथ' नोंथांमोनखौ बेफोरबायदि बाथ्रा बुङाखैमोन नोंथांमोना जेब्ला BPF आवनो थानानै खामानि मावबाय थादोंमोन नोंथाङाबोथ' दिनैनि दिनाव BPF खौ नागारनानै BPF नि सायावनो गाज्रि खोथा बुंदों BPF नि सायावनो गाज्रि सोंखारिगासिनो दङ नङा होमबा हा थिग बेबायदिनो गासिबो जोंनि बर'नि पलिटिकेलफ्रा गावजों गाव सोंखारलायनाय गावजों गाव नारसिनलायनाय गावजों गावनो नासयलायनाय गावजों गाव मुगैलायनाय बेफोरबायदि गोजा नोंथाङाबोथ' दिनै जानांगौ खिजानि UPPL दोलोजों बायजाबायबो जानांगौ बा बायजानानै गोबांथार माखासे खोथा बुंगासिनो दङ नोंथांखौ दिनैनि दिनाव थाखा फैसा होनानै बेफोरबायदि खोथा होगासिनो दं जानांगौ नाथाय नोंथाङाथ' बबे सिटआव मोनगोन बबे बिबानखौ मोनगोन बिनिथ' जेबो गुदि खिथा गैथ'आ दासिमबो नंगौना नङा रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरलाय दिनै खाम्फा बरगयारि सार चन्दन ब्रह्म सारमोना अर्थात हितेश बसुमतारी सारमोना जिथु दुखु मोनदोंब्ला हा नोंसिनावल'थ' गोरबो बिखा गैया नोंथांमोनाल'थ' दुखु मोननो हानाय गोहो गैया बयबोथ' दुखु मोननो हानाय गोहो गोरबो बयनावबो रायजो राजानावबो बिखा बिख्लो दङ बयहाबोथ' दुखु मोनगोन बयहाबोथ' साननो हानाय मोन्थाय दङ बयहाबोथ' बुंनो हानाय मोन्थाय दङ बयहाबोथ' बुंनो थाखाय खुगा दङ राइट्स दङ नङा होमबा थिग बेबायदिनो आरो दा नोंथांमोना बुंदों गावबुरा नङा जोङो साफा गावबुरा नङा जोङो साफा सेनापति नोंगौ नोंथांमोना सेनापति जाखो मा जाखो नोंथांमोना साफा थगायसुलानि सेनापति आं बेखौसो डाइरेक्ट बुंबाय साफा नोंथांमोना थगायसुलानि थाखाय सेनापति जादों नाथाय मोजांनि थाखाय मोजां हाबा मावनायनि थाखाय मालाबाबो सेनापति नङा नोंथांमोना माब्लाबाबो बिर जोहोलावफोरनि थाखाय मोजां खामानि मावना होग्रा नङा नोंथांमोना मालाबाबो हारिखौ अनफावरि नङा नोंथांमोना मालाबाबो NDB नि बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामग्रा नोंथांमोना सेनापति जानो हाया मानो होनना बुङोब्ला नोंथाङा 70 बोसोर हाग्रामा महिलारिजों थानायावनो जुदि जेबो खामानि मावनो हायाखैब्ला जेबो उन्नति खालामनानै होनो हायाखैब्ला दिनैनि दिनाव नोंथाङा UPPL हान्जायाव फैनानै मा उन्नति खालामना होनो हागोन हाया नोंथांमोना गासिबो थाखा फैसानि लालसायावसो दिनैनि दिनाव गोजावदों आरो बेफोरबायदि बायदिसिना खोथा बुंगासिनो दं दा बेनो रायजो राजाफ्रा जोङो एसेल' मेलेमखौ फिदिंनानै नायब्ला अर्थात बाहायनानै नायब्ला जों निश्चय मोनदांनो हायो जोङो रावबो लिडारा थाखा फैसा नङाब्ला मालाबाबो गावनि पलिटिकेलाव गारनानै गुबुन पलिटिकेलाव बारा बे रोखा दे राव लिडाराबो गावनि पलिटिकेल हान्जाखौ गारनानै गुबुन पलिटिकेलाव बारा दिनै जोङो खोनानो मोनदों नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां बिथिंनि गेजेरजों मैया दाख्लैसो जोंहा बावखुंग्रि समष्टिनिफ्राय UPPL आव जबदान जाहैनाय मोजां खोथा बुंनानै लांदोंमोन दिनैनि दिनाव फिन बिथांमोना UPPL नि बिर होनाय प्लेटखौनो बोख्लायफिननानै BPF नि प्लेट बिर होफिनबाय बेफोर माबोरै जाखो अब्ला नोंथांमोनावथ' बिनि सायाव दुखु मोनगोन ना मोना थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारि सारायाबो नोंसोरबायदि लिडारफ्रा बैयाव बारनायनि जाहोनाव हाग्रामा महिलारि सारायाबो दुखु मोनदोंमोन दिनै नाथाय जों बेखौ बयबो रायजो राजाफ्रा बुजिनानै मोनदों दिनैनि दिनाव बेफोरबायदि बुजि रोङै
अर्थात हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट गैयै साननो रोङै लिडारफ्रा गुबुन पलिटिकेल हान्जायाव बारबाबो जेबो खहा गैया होननानै बयबो रायजो राजाया सानगासिनो दङ अर्थात मोनदांगासिनो दङ दिनै नोंथांमोना जिथु सैथो गोसोजों जिथु हारिखौ अनदोंमोनब्ला नोंथांमोना पलिटिकेल मालाबाबो लथं फथं खालामामोन नोंथांमोना मालाबाबो पलिटिकेलनि लिडारफोरखौ गावजों गाव दावराव दावसि जाहोआमोन मालाबाबो दुखु मोनलायहोआमोन नोंथांमोना ज' जानानै खौसे जानानै खामानिखौ मावनो हायोमोन ना हा थाखानाय बिटिसिआव जिथुनाखि BPFनिनो हान्जा दंब्ला आरोलाय मानि गोदान पलिटिकेल दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिनि आन्दारावनो UPPL सरकार फैबाय प्रमद बर'नि नङा होमबा UPPL सरकार फैनायनि उनाव दिनै XNDP बिथांमोना जोंहा गोदान पलिटिकेल हान्जा दानो नागिरदों दा बेवहाय प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंदों मालाबाबो दानि जुगाव बा आथिखालनि मुगायाव गोदान पलिटिकेल हान्जा दानानै इयुननि थाखाय खामानि मावनो हागोन आं बेखौ सिन्था खालामाखै अब्ला नोंथाङा बोरै हागोन थाखानाय BPFनि आमोलाव नोंथाङाबोथ' BPFनि आन्दारावनो गोदान पलिटिकेल हान्जा दानानै दिनै खामानि मावबाय थादोंब्ला बै गोदान पलिटिकेल फैबाय थानायाबोथ' बेफोरबायदि खामानि मावगोन ना मानो हाया जानो मावनो हागोन नाथाय जाय हान्जाया जाय पलिटिकेला हारिनि थाखाय सिन्था सरसा खालामनानै हारिनि थाखाय खामानि मावगोन रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन XNDPफोरनि थाखाय ग्रेसिया मार्टियार न'खरफोरनि थाखाय बा अनसुंथाइ मोननो गोनां न'खरफोरनो अनसुंथाइ होयोब्लानो रायजो राजाया बै आफादखौनो बा बै पलिटिकेल हान्जाखौनो सापर्ट होबाय थागोन होननानै आं डाइरेक्टलि बुंनो हायो मानो होनना बुङोब्ला जोंनियाव UPPL सरकारा 5 बोसोर जालांबाय जेबो उन्नति खालामना होनो हायाखै होनना जों डाइरेक्ट बुंनो हायो मानो होनना आरो नै दिनै दायो एरिया इन्सट्राक्सननि गेजेरजों डिलिमिटेसन जानो गोनांब्ला जाया होननानैसो जों खोनागासिनो दङ अब्ला बेफोरबो जिथु थारैनो रोखामारब्ला मा जागोन बै सनितपुर आरो बिश्वनाथाव थानाय रायजो राजाफ्रा अर्थात नन बिटिआरआव थानाय रायजो राजाफ्रा बे फैबाय थानाय बारावबो पन्सायत इलेक्सनबो होनो मोननाय नङा आरो 5 बोसोर दुखु खस्थ' सहायनानै थाबावनो गोनां जागोन माथो स' आं बारा गोलाव बाथ्रा बुंला नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव रोखायै फुल भिडिअखौ नायना लादो आरो सोर मा बुजिनो हादों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोसे आङो बे भिडिअनि गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि बुंफ्लांदोंबा नोंथांमोननिफ्राय गोरबो बिखानिफ्राय आंबो सासे बर' जानानै आंनि बर' रायजो राजाफोरनाव बा मेलेमजिबि सुबुंफोरनाव आंनि निमाहा बिहरनाय थाखाबाय मोजांदों नामा दिनैथ' बिराद रंजानायनि दिन एसे गरम जानांगौ बे दिननिफ्राय साबसिन आरो जों दिन मोननाय नङा जोंनि बे मुसलपुराव मानाव गेदेर BDCनि चिफ प्रमद बर' मानाव गेदेर बेवहायनो नुजाफैनो हानाय जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथांजों लोगोसे जोंनि आगोलनि BPFनि थारमाने नोंथांमोननि बे मुसलपुर जिल्लानिनो आफादगिरि माने सान्थ्रि गाहायमोन नङा होमबा जाहा हाग्रामा महिलारिनि BPFनि सासे सान्थ्रि गाहायमोन हितेश बसुमतारी बिथाङा दिनै UPPLआव हाबनो फैबाय मानाव गिदिर हितेश बसुमतारी चन्दन ब्रह्म जाहा डेपुटि चिफ गोविन्द बसुमतारी आरो UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांजों लोगोसे गासिबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोन आरो मुसलपुर जिल्लानि गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनाय आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन जोबोद मोजां UPPLआ ओरैनो बोलोगोराखा शक्तिशाली मोनसे राजनैतिक दल दिनै जोङो बेवहाय जगदान होफैदों आं जगदान होफैबाय जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङा आंनि आगोलाव जगदान होदों आरो नै दिनै हितेश बसुमतारी जगदान होफैबाय सानथामसो आगोल जोंहा बाक्सायाव जोंनि आगोलनि सासे MCLA माखन स्वर्गियारि गसंनाय दङब्ला नै बिथाङाबो दाख्लै जगदान खालामदों आरो लारि जगदान खालामजोबसिगोन माने जोङो जगदान खालामनायनि उनावहाय UPPLनि गोहोआ मा जादों बेयो दाजाबदों गतिके बियोग गैया আজি UPPL দলৰ শক্তিটো বিয়োগ নাই অকল প্লাস আছে হাগ্রামা মহিলারিয়ে এই এদিন দুদিন আগত আমার ওপৰত বহুত বক্তব্য ৰাখিছে চন্দন ব্ৰহ্ম আৰু খাম্পা বৰগিয়াৰী বলে গাঁওপুৰাৰ লগত বৰ্ণনা কৰিছে আমাক বলে সিআইডি হিচাপে UPPLত পঠিয়াইছে আমি বলে ডেপুটেশনত আহিছো বহু ধৰণৰ উকল মাকল কথা কৈছে হাগ্রামা মহিলারিয়ে আমি বড় দুঃখ পাইছো जों बिराद दुखु मोनदों गावबुरा समाजनि जानानै गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा गावबुरा माने আমার गावत কি गावत सबतকৈ বয়োজ্যেষ্ঠ ব্যক্তি गावत सबतকৈ অনারেবল পারসন সম্মানীয় ব্যক্তি আমি গাवत गावबुरा হিসাবে गावबुरा পাতি থং नंगौना नङा
बिथांमोनखौ मा बुंनो नागिरदों गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लासिंसिं जोङो दुखु मोनदों আমি বড় দুখ পাইছো আমি অকল আমি গাঁওবুঢ়া হ'ব পাৰো আমি অকল গাঁওবুঢ়া নহয় চন্দন ব্ৰহ্ম হিতেশ বসুমতাৰী মই অকল গাঁওবুঢ়া মাত্ৰ নহয় আমি সেনাপতি এজন এজন সেনাপতি হয় না নহয় সমাজত আমি এজন এজন সেনাপতি ইয়াত যিমান আমাৰ নেতাসকল আছে সকলোৱে সেনাপতি আৰু আমি সেনাপতি হৈ পেলাই আমাৰ সমাজক কেনেকৈ পৰিচালিত কৰিব লাগে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আমি সহায় কৰিছো আমি কোনো ৰাজনৈতিক দলৰ লগত যুঁজ কৰিবলৈ ওলোৱা নাই जोङो रावजोंबो जुजिनो नाङा কোনো राजनैतिक दलजों जोङो जुजिनो ओंखाराखै जोङो जुजिनो ओंखारदों बोरैहाय बिटिसि बाखि समग्र जाति गोष्ठी धर्मावलम्बीनि मानसिफोरखौ UPPL आव ज' खालामनानै खौसेयै जोङो बिटिसिनि जौगानाय मावनो हागोन